बे इस्युआ अनलि फर जोंनि बर'फोरनि थाखायल' ना आनखि गुबुन हारिफोरनि थाखायनो खृष्टाननिफ्रायबो फोरमायनाय आरो बाथौनिफ्रायबो फोरमायनाय आरो बाथौ धोरोमा दिनैसिमबो थांनानै दं। बे धोरोमा जोंनि बर' हारिनि गेजेराव माब्ला फैनाय कलम्बियायाव बांग्रिया माबायदि हालोद खालामखौ नायबानो जाबाय नोंथांमोनहा। बिराद मोनसे गाज्रि थासारि जाबाय बेसादफोरा 1000नि बारा मानसिया मिसिं जानानै दं होनना बुंदों आरो 132 मानसिनि डेड बडि मोनबाय आरो 115 बेसेबांबा मानसिया दा माने इन्जुरि जानानै दं। दा बेबायदि मोनसे थासारि सोमजिनानै दं कलम्बियायाव दा। जे बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे बार्निं टपिकनि सायावहाय लानानै आंनि मोनदांथिफोरखौ नोंथांमोननो शेयार खालामनानै फैदों। बे बाथ्राया जाहैबाय मा दासान्दि सेन्सासखौ लानानै 2027आव जे जानो गोनां जेनोखि सेन्सास, बे सेन्सासाव बावहाय माखासे धोरोमनि सोंनायफोर थागोन आरो बे धोरोमखौहाय बाथौसिम लिरजोबनांगौनि बाथ्रा आरो बेखौ लानानै गोबां माखासे दान्थे बिदान्थे ससियेल मिडियाआवहाय धोरोमगिरिफोरनि गेजेरावहाय बुहुत माखासे बेले बेजे नुजादों। आं बिनि सायाव गेजेराव आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों। बे बाथ्रायाबो जेनुइन नंगौ नङा नोंथांमोनाबो कमेन्टनि गेजेराव फोरमायनो हागोन। देख, बे इस्युआ अनलि फर जोंनि बर'फोरनि थाखायल' ना आनखि गुबुन हारिफोरनि थाखायनो बे इस्युआ धोरोमनि इस्युआ जों बर'आ दासो जाखांफुनाय हारिखाय जोंनि बर' हारिया माने बाथौ धोरोमखौहाय लानानै माने बर' हारिजों लोगोसे बाथौ धोरोमाव जों थांनानै थाफायो, जोंखौ सिनायथि आइडेन्टिटि हिसाबै होलाङो। स' बेखौ नोजोर बोनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा फोरमायदों नामा। दा गोबां बाथ्रा गोबां दान्थे बिदान्थे जालायबाय आरो बिनि गेजेरावहाय जों नुबाय माखासे धोरोम दैदेनगिरिफ्रा बुंनाय आरो खृष्टाननिफ्रायबो फोरमायनाय आरो बाथौनिफ्रायबो फोरमायनाय आरो गोबां माने बे बार्निं इस्युखौ लानानै सोलिबाय। बाट जों बयबो मिथिगौ जेब्लानाखि बर' हारिया जोनोम मोनबाय, बर' हारिया जोनोम मोननायनि उनाव जे बर' हारिनि गुबै धोरोम होननानै बुङोब्ला जों मिथिबोदों, जारिमिनखौ जों नाहरोब्ला बर'आ बाथौखौनो सिबिबोनाय, बाथौ धोरोमनि मानसि, बोलि होयोमोन, दाउ अमा बोलि होयोमोन, बेखौ जों नुबाय थादों। आरो बेनिखायनो बुंदों जे सिजौखौ जेराव गारनानै दोनोब्ला सिजौआ माने थाङो, थिग बिदिनो बर' हारिया जेरावखि थाया मानो बिदिनो थांनानै थाबोदों, थैनो रोंबोआखै। दा इभेन दिनैसिमबो बै समनिफ्रायनो बर'नि गेजेराव, बर' हारिनि गेजेराव बाथौ धोरोमा दिनैसिमबो थांनानै दं। नो डाउट बाथौ धोरोमा गोबां माखासे माने पार्ट बाय पार्ट जानो हागौ, खिन्थु बाथौआनो जे जों बुहुद माखासे जोंनि गेजेराव फैबाय बाथौनि बेलायाव। दिनै नोङो रक्त बाथौ, माने बिबार बाथौ, ब्रह्म बाथौ, रुफामनि बाथौ, मथामथि बुहुद बाथौ, थेवब्लाबो बाथौआनो। दा बाथ्राया नैबेसो मोनसे कुइसन सिखारो रायजो जादोंमोन गेदेमा बर' हारिनि गेजेराव दैदेनगिरि सारमोन। जों जेब्ला बिथांमोननि जों मायथाइफोरखौ जों सर्स खालामगोन, जोङो बै धोरोमा जोंनि बर' हारिनि गेजेराव माब्ला फैनाय। बर' हारियाथ' सिगाङावहाय बाथौमोन, जों बेखौ मिथिगौ। नाथाय बैफोर माखासे धोरोमफ्रा माब्ला फैनाय, जों जेब्ला जारिमिनखौ बोरला नाहरगोन नोंथांमोनहा नुगोन। दा जोंनि हिस्ट'रिया जोंनो खोन्थादों जेब्लानाखि इंराजफ्रा, ब्रिटिशफ्रा भारतखौ सासन खालामफैदोंमोन आरो बिनि उनाव जोंनि आसामाव फैदोंमोन, बै समनिफ्राय अर्थात 1826 बे मायथाइनिफ्राय बर' हारिनि गेजेरावबो माने खृष्टान धोरोमा हाबदों होननाय बाथ्राखौ नोंथांमोना दा जेरावखि सार्च खालामा नोंथांमोना मोनगोन आरोखि। आनखि हिस्ट'रिफ्राव नोंथांमोना फरायोब्ला निथय नोंथांमोनहा नुनो थाङो आरोखि। आरो जों ओरै फैनानै जोंनि बर' हारिनि गेजेराव ब्रह्म धोरोम फैबाय। गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ बर' हारिनि गुलाय गुजाय
बर' हारिया बै समाव गुबुन हारिजों मुगैजाबाय जों बर'फ्रा दाउ अमा फिसिनानै जों लेथ्रा फेथ्रा थायो होननानै फुजा फाथालनि मुङाव जों गोबां दाउ अमा बोलि होयो जों माने गोबां लेथ्रा लुसि थानानै जोंनि थाखाय जोंखौ माखासे आसामाव थानाय जौगाखां हारिफ्रा जोंखौ मुगैयो जोंखौ सुवा सुथि साननानै लायो जायनि फलाव जोङो बबेबा साहा दखानाव थाङोब्ला जोंखौ साहा दखानाव हाबहोआ सोरनावबा ओंखाम जाहैबाबो गोबोरखियाव खाथियाव दोननानै हैखायोमोन जानानै जोङो बेखौ लिरनानै गारबोनांगौमोन होननाय बाथ्राखौ जों माखासे हिस्ट'रियाव जोंनो फोरमायबाय बेनिखायनो बे गासैबो बाथ्राखौ साननानै गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ 1906 बे मायथाइयावहाय बिथाङा ब्रह्म धोरोमखौ गायसननानै लाबाय बिथाङा ब्रह्म धोरोमखौ गायसनबाय बेनिफ्रायनो 1906 निफ्राय जोंनि बर' हारिनि गेजेराव ब्रह्म धोरोमाबो फैबाय आरो जों बर'फ्रा ब्रह्म उपाधिबो लिरा नङा लिरबोबाय माने मोजांनि बाथ्रा दा बाथ्राया जाहैबाय मा सेन्सासखौ लानानैसोथ' दिनै जोंनि गेजेराव बाथौ धोरोम थाबाय ख्रिस्टियान धोरोम थाबाय ब्रह्म धोरोम थाबाय सतसंग धोरोम थाबाय कृष्ण गुरु थाबाय बिभिन्न धोरोम बुंनो थाङोब्ला गासिबो धोरोमानो दंसै होननानै बुंजाबाय सोरनाव जों बर' हारिनि गेजेराव आरो बै गासैबो धोरोमफ्रा नो डाउट सम आरो बोथोरखौ लानानै जोंनि गेजेराव फैनो सुजुग आरो खाबुफोरखौ मोनदों दा बेवहाय दायनिगिरिया सोर मा जों बेखौ नागिरलायबाय थानायनि सम गैया आरो बेनो जों दा बेनिफ्राय जों रोखा फोरमान मोनबाय फैबाय थानाय सेन्सासाव ना बाथौ धोरोमा ख्रिस्टान लिरगोन ना ख्रिस्टान धोरोमा बाथौ लिरगोन ना ब्रह्म धोरोमा ख्रिस्टान लिरगोन ना बाथौ लिरगोन ना बाथौ धोरोमा ब्रह्म लिरगोन ना ख्रिस्टान धोरोमा ब्रह्म लिरगोन जाय दासिमाव माने बर' हारिनि माखासे धोरोम सिबियारिफ्रा गाव जे धोरोमखौ लादों बिथांमोनाथ' सेन्सासाव बेखौनो लिरखागोन एकदमबारे बे सैथो बाथ्रा आं जुदि बाथौबा आं बाथौखौनो लिरगोन आं जुदि ख्रिस्टियानबा आं ख्रिस्टानखौनो लिरगोन आं जुदि ब्रह्मबा आं ब्रह्मखौनो लिरगोन आंखि आं सतसंगबा सतसंगबा आं लिरगोन नंगौना नङा दे दा बेखौ लानानै ससियेल मिडियायाव जों जोंनि हारिनि गेजेरावनो धोरोमखौ लानानै दान्थे बिदान्थे जालायनायखौसो आं मोजां मोनाखै नंगौ न' डाउट जोंनि गेजेराव दैदेनगिरि सारमोनहा निस्सय सानदों बर' हारिखौ सिनायथि होनोब्ला बर' हारिनि धोरोमखौ जों माने रैखाथि होलांफानांगोन बिथांमोननि साननायाबो सैथो बाथ्रा थार बाथ्रा दा बैफोरबायदि माखासे धोरोमफ्रा गुबुन हारि माहारिफोरनावबो दिनै बास्लायबाय मोनफ्रोमबो हारियावनो दिनै मोनसेल' धोरोम गैला गासिबो हारियावनो गुबुन धोरोमफोर बारस्लायलांजोब्बाय दा मोनसे खोथाया बेनो धोरोमनि गेजेरजों हारिखौ सिनायथि होनो हायोना आंनाव मोनसे कुइसन बेरखांदों हायोना ना माब्रै नाथाय आंबो बाथौ सिबियारिनि मानसि दै आंबो बाथौ धोरोमनि मानसि आंबो बाथौनिनो मानसि आङो जिउ थासान्दियाव आं बाथौआनोखा मिथिबायना आं धोरोम बारस्लायलि आंनाव बेबायदि थानाय नङा आं जेखौ जेनेबा जों जारिमिनाव जों फरायनानै मोनबोबाय बे बुस्थुखौ नोजोर बोनानै आं बेखौनो लिरखागोनखा आङो सेन्सासावबो आं बाथौखौ लिरगोन आंनिखौ आं सिदा बुंनानै लाबाय गुबुना मा लिरो मा लिरा बे गावबा गावनि सायावसो डिपेन्ड खालामबाय दा जों बर' हारिनि गेजेरावनो जों गावजों गाव धोरोमखौ लानानै सानसे गावसा गावसि जागोन नामा सानसे जों गावखौ फार बाय फार जों सिनायथि होगोन नामा दिनै जों बर'फोरखौ बहाबा कसारि होननाय बहाबा मेस होननाय बहाबा माबा उसुर दानब होनबोनाय जारिमिनाव जों मोनबाय थाबाय दासिमबो जों खना खना जायगा बहाबा मेस होनो जे दा नेपालाव बर'फोरखौ मेस होननाय बाथ्रा नङा होमबा मा बेफोरो माब्रै जायगाखौ लानानै जेरैबायदि जोंखौ जेरैबायदि नाम बुंदों जेरैबायदि गाबज्रिदों उननि समावबो धोरोमखौ लानानै जोंनि गेजेराव बेफोरबायदि गाबज्रिलायनाया बा बिदि माखासे पार्टिखौ बा फैगोन नामा आरो जोंनि मानसिफ्रा धोरोमखौ लानानै मा जोंनि गेजेराव गाननाय जोमनायफ्रा बबेबा धोरोम सिबियारिफ्रा गाननाय जोमनायखौ सोलायलांनो लादों नामा जोंनि बर'नि गामसा गानाबालानो
बर'नि दख'ना गानाबालानो जोंनि बर'नि माखासे हारिमुवारि माखासे दामजुफोरखौ लायाबालानो बिथांमोना नागारनो लादों नामा दा बेफोर गोबां माखासे इसुफोर जायो ओंखायनो आंनिफ्राय बेयावनो आं मोनदांदों आं रोखायै बुंनो आं बाहाय रावखौबो दाय होनो नागिराखै आं बबेबा धोरोमखौ आङो सोंखारनोबो नागिराखै मानसिनाव नंगुबै धोरोमा नै बाहाय थायो मिथिबायना नैबेसो गुबै धोरोमा सुबुंखौ अननो रोंनाय गुबुननि खैफोद निदानखौ बुजिनो रोंनाय गुबुननि निदान मानेखौ नों जुदि बुजिनानै बिनाव नों एसेबाबो नों माने मदद हैनो रोंनाय गुबुनखौ थगायै गुबुनखौ सिखाव खावै गुबुनखौ पाप मावै बेनोथ' नंगुबै धोरोम ना मानसिनि धोरोमा बबे धोरोमाव मा बाथ्रा बुंनाय दं हयथ' मोनफ्रोमबो धोरोमाव बेनो थागोन जों सिखाव खामानि मावनो नाङा पाप खामानि मावनो नाङा नङा होमबा दा जोङो जुदि सानफ्रामबो जों धोरोम सिबिबाय थाब्लाबो नङा होमबा जों धोरोम सिबिबाय थायो आं सानफ्रामबो धोरोम फुजियो नाथाय आं धोरोम फुजिखांनायनि उनावनो आं बाहेरायाव ओंखारबानो आं सिखाव खामानि मावो सोरखौबा थगायो सोरखौबा पाप खामानि मावो मानसि बुथारनो हानाय सिन्थाय खामानिफोरखौ मावो अब्ला धोरोमा बहा थानो खालि नामावल'सो मुङावल'सो खालि धोरोमा थादोंसै ना दा मानसिनि देरसिन दाया बेनो अब्ला जों धोरोमखौ दिनैसिम जोंनि मानसिफ्रा बेसेबां जोंनि मानसिफ्रा फोथायो आरो जोंनि मानसिफ्रा धोरोमखौ लानानै बेसेबां मानसिफ्रा लामा हान्थियो नंगुबै धोरोमखौ ना जों नंखाय थौले गोसो लानानै जों धोरोम सिबियो कुइसना बेयावनो जायो रायजो जानो ओंखायनो आं खावलायगोन बेखौथ' हाखाला सेन्सासावहाय जाय जेखि धोरोमनि सिबियारि बिथांमोनाथ' बेखौ लिरखागोनखा दैदेनगिरिफ्रा सानदों मुंसे नाथाय सानब्लाबो बे मालाबाबो गोरोबनायनि लामायाव फैनाय नङा आरोखि रायजो जानो आं जि जा नुदों बेखौ आं बुंबाय खुनु गोरोबनाय नंखाया आरोखि बिदि रायलायबाय थाबाबो बेखौ फोजोबनो हायाना धोरोमनि गेजेराव दान्थे बिदान्थे खालामनानै बेखौ खुनु मोनसे सलुसनाव लाबोनो हाया मिथिबायना बे आरो बाथ्राया दा बेनिखायनो आं बेखौनो खावलायगोन धोरोमनि बाथ्रा लानानै जोंनि बर' हारिया जेनेबा गावजों गाव गावसा गावसि जाया गावजों गाव बेफोरबायदि जालाया नों जिखौ धोरोमखौ सिबिया मानो नोंहा आइडेन्टिटिया नों बर'खा नङा होमबा आरो नों जिखि जाया मानो नों जुदि जिखि धोरोम लाया मानो नोङो जुदि पाप खामानि जुदि मावोब्ला नों सोरगोआव बाथो सहैनो जेब्लानाखि नोङो पाप खामानि मावा नों जे गोथार गोसोजों धोरोमखौ सिबिलांदों सोरगोआव सहैगोन इसोरा नोंखौ नायगोन आरो मा धोरोमनि मा फाराग थानो दा धोरोमखौ लानानै जोंनि गेजेराव माखासे फाराग सानलायलायनाया जोंनि थाखाय बिराद मोनसे लाजिथाव होननानै आं सानो आरोखि माने जायखि जेखि धोरोमखौ सिबिया मानो धोरोमा जेरावबो दं खिन्थु आसल धोरोमा आं दहायनो होनदों नैबेहायसो आसल धोरोमा नों धोरोम फुजिसेयावबो मानसिखौ थगायनो हायो मानसिखौ माबा मोनसे खैफोदाव खोलैनो हायो बेफोरबायदिबा नों मा धोरोम सिबिनो बाथ्राया बेनो आरोखि ओंखायनो आं खावलायबाय जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो दैदेनगिरि सारमोनखौ आरो रायजो जाग्रामोनखौ जे धोरोमखौ लानानै जोंनि गेजेरावहाय गावसा गावसि जाया जे धोरोमाथ' जाय जेखौ सिबियो बेखौनो लिरहोखागोन बेखौ आङो फोथायदों आरोखि जायफ्रा जे धोरोमखौ सिबियो बिथांमोना बेखौनो निसय लिरहोखादों नों सोरबा बुंबाबो बे दानबाबो सुबाबो रावनाव बुंनाय नंखाया आरोखि बे बाथ्राखौ जों मोनथिनाया मोजां दा ओंखायनो जों जेन' हारिनि गेजेरावनो जों बेफोरबायदि इसुखौ लाबोनानै जोङो गावजों गाव बेफोरबायदि सोंखारिलायनाय नांलाय खमलाय जालाया जोंनि हारिया खौसेथि थायो आं बेखिनिखौल' खावलायबाय आरोखि गोजोन्थों